Hai लोगोफोर आं दायो मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्लाथाय जोबजासिम नायलांदो आरो लोगोसे लाइक कमेन्ट खालामदो मोजां मोनोब्लाथाय ओमफ्राय सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानब्लाथाय अननानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो फुरि बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेयावनो स्टार्ट खालामसै दायो मामाया दाउ साफा खालामबाय थादों आरो आं दायो देखायनोसै नायदो बिदिब्ला ओमफ्राय मा देखायनो हायो देखायलांबाय थागोन आरो लोगोफोर साफा खालामबाय थादो मामायानो आंनि बिमा बियो आंनि बिमा मामा बियो मा हा मा बिलाय दालाय पासि जायो बिमा मा बेदर दाउ गोसा होन नैबे फिसाजोनिखौ संग्रोबाय थादो आरो ओमफ्रायो नैबे जोंनि मोनाबाय आरो दायो लोगोफोर नै बारा मोजां नुला आरो अखाबो बिराद हायदों नै जा एक्टराव खामानि मावसोदो मोनसे मैगं मोनखांबाय आरो ओमफ्राय दायो मोनसे मैगं संलायनोसै आं दायो देखायनोसै नायदो दायो नै आंनि फिसाजोआ माखौबा खिन्था जासोदो फैजायाखै दा मामायासो दायो संबाय थादों आं दायो बिना साबथारदों आरो दा मामा संनायखौबो गोथाव जायोसै दायो मामायासो संबाय थादों आरो मैगंखौ ओमफ्रायो मामानि संनायखौ मोनजाबाय थाया नालाय बियो बेलेगावसो खामानि मावबाय थायो नालाय बेनिखायनो दिनै मामा संनायखौ जानोसै आरो लोकेल दाउ आज का खाना लोकेल दाउ खाएंगे हम लोग आज देखते जाओ मामा इथिं एसे नायलाय हाय होनना हो दे हाय ओंखाम मैगं संदों मोनाबाय बहुद अखा हादों नाथाय थाब संबासो कारेन्टआ माइग्रेट बुङो थब संखाबासो होनदो थाब संनानै दोनबासो मादो जागोन मामा माइ खिथाना होलाय नैबेयो खुमब्रा दाउ बेदर न'नि दाउ आरो नै मोनसेया जाबाय ओरैनो जुल खालामदों सिगुनि बेनोसै आं दायो संबाय थादों बेनिफ्राय आङो संख्रिखौ होखांबाय नाथाय मस्ला मस्लि जाया जोंहा पियाज फानलुल' जायो निरामिस होनब्ला मस्ला जादोंब्ला गेस्ट्रिक जायो खिनाय जायो बेनिखायनो बारा फानलु सानलु जाया आरो ओरैनो नर्मेल जायो आरो नाथाय दायो संख्रि होदों हालदै होदों बहुद मोजां एवनोसै आरो बिनि उनावहा खुमब्राखौ लखबना होनोसै लखबना होना एवनानै बाङाय दै होनोसै बिदि रानखेब संगोन आरो ओरैबायदि मोजां जागोन नङा दिनैनि अखा हानायनि दायो बेदरा एवखांबाय दायो खुमब्राखौ लखबना होनोसै खुमब्राखौ लखबना होनानैहा बेदर दैखौ जागोनसै नाथाय आरो बे बेदरनि बे खुमब्रानि दैजोंनो खुमब्राया मोनसिगोन बेदराबो मोनसिगोन मोननाय लोगो लोगो जोंफोरो गरम जासिगोन मानो होनब्ला बहुद अखा हादों आसामावहा नाथाय बिनि थाखाय थाब जानानै थाब उन्दुनोसै माब्ला मोनायो माब्ला सोराङो मिथिया बिनो सोरांनाय बिनो खोमसि जानाय दायो खोमसि खालामबोबावदोंसो अखायानो आरो गासै न'खरफोरखौबो बहुद लेखा खालामदों दैयानो हमखासिगोन नाथाय न'फोरा बिनिखायनो थाब जानानै जोंफोर उन्दुयो आरो मानो होनब्ला कारेन्टबो थाबाय थाया गामिनि नालाय बिदिनो आरो खोमसि जायो खोमसिखौ आं सिनाय मोना गाहाम मोना मानो होनोब्ला बाहेरायावनो थाबाय थायोना बेनिखायनो मालाय संनाय खुरनायखौ जों पसन्द जाया आं गावनो संदों दायो मैगङा मोनबाय खांनोसै संख्रिखौ सानायबाय बेदरबो दरसे जाबाय संबाय होननानै लुबैबाय संख्रिया बुरिया नांबाय दायो बे मोनबाय खांनोसै मानोना नोंथांमोना मोजां मोनदोंबा नायबाय था संखांबाय खुरखांबाय आरो मैगङाबो मोनखाबाय ओमफ्राय दायो जानायखौ देखायबाय थाला आरो अखाबो फैदों ओमफ्राय कारेन्टआबो दानो थांनाय दानो फैनाय आरो ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय बाय